बर' माहारि फरायसा आफादा जोंनि मानगोनां मेघालयानि चिफ मिनिस्टार कनराड सांगमा बिथांनि जि रेसिडेन्स तुरायाव जों सफैनो हादों आरो बिनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम गथायदों जे बिथांखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों, जिहेथु जोंहा बर' रावा ओइट शेड्युलाव हाबबाय आरो बे रावखौ 2003नि जिथु बड' एकर्ड, बिटिसि सुक्ति, जोंनि मानगोनां बिएलटिनि दैदेनगिरि आरो भारत सरकार, आसाम सरकारजों जानानै जिहेथु बे बर' रावखौ जों मोननो हाबाय आरो जोङो ओइट शेड्युलाव मोननाय लोगो लोगो सारा आसामावनो जोंहा दिनै बर' रावा इउनिभारसिटि लाइ इउनिभारसिटिसिम मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै जों थिसनजानायखौ मोननो हादों। दा थिग बिदिनो बिथांखौ जों खावलायदों, जिहेथु जोंहा मेघालयआवहाय मोनसे मोजां इउनिभारसिटि नेहु इउनिभारसिटिया दङ, बेवहायबो बर' रावखौ एबा बर' साबजेक्टखौ माने एस ए मेजर साबजेक्ट हिसाबै नेहुआव थिसननांगौ। बेखौ बिथांनिसिम जों मेम'रेन्डामनि गेजेरजों खावलायदों आरो बिथाङा जोबोद मोजां मोनसे रेसपन्स होदों दे बिथाङा जोंनि बर' रावखौ गावसिनि गार' रावजों एखे मोनसेयानोमोन आरो बर' रावखौ ओइट सिडुलाव हाबनाय लोगो लोगो बिथाङा जोबोद गोजोननाय एबा गौरब मोनदों आरो बिथाङा बुंदों जे बे बर' रावखौ निस्सय नेहुआव थिसननायाव गावजों हेल्प खालामगोन आरो बिथाङा लुबैदोंमोन दि जोंनि बर'नि आफादनि दैदेनगिरिफोरखौ बै समावनो फैनानै बिथांखौ बेनि खामानिखौ मावजानायखौ लुबैदोंमोन, नाथाय बै समाव जोंनि बर'नि आफादफोर एबा दैदेनगिरिफ्रा सफैनो हायाखै। जोंहा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा सफैनानै गावखौ दि रिमाइन्ड खालामदों, गावखौ रिकुवेस्ट खालामदों, बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बर'फोरनि राव हारिमु जौगानायाव सहाय खालामनो थाखाय बिथाङा जोंनिसिम मोनसे खोथा होदों आरो फैबाय थानाय समावबो निहुआव बर' रावखौ एस ए मेजर साबजेक्ट हिसाबै, बर' साबजेक्ट हिसाबै थिसननायाव गाव मदद होगोन आरो जेब्लायबो हेल्प खालामगोन होननानै बिथाङा जोंनिसिम मोनसे खोथा होदों।